रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनाय बावहरबाय नोंथांमोन बयनिसिमबो। नै दिनै जोङो गामियाव बैसागु रंजानो नागिरदों, बैसागु मोसाहैगोन। दा बेनिखायनो जों एकदम बिफा बिमा फिसा ज' ओंखारबाय ना गियान। गामियाव बयबो रेडि जोबखासै। दा बिदिब्ला जों थांसै। नैबे बैसागुनि सेंग्रा सिख्लाफोर मोसानायाव बेखौ होनसै, मानोना जौ गैया बेनि थाखायनो बेखौ होनसै आरो नैबेखौ बुजिया। बेनिफ्राय फान्था बेखौ एसे एसे होनसै, थेवबो गोजोननायनि। दा जों बेखौ रेडि खालामबाय, ओमफ्राय फैगासिनो दं, बयबो फैगासिनो दं। नोंसिनिफ्रायसो नोंसिनिफ्राय
Monalaybaय